प्रमोद बरुआ BTC-नि एक नम्बर थगायसुला। प्रमोद बर' बिथाङाथ' एक नम्बर थगायसुला। UPPL राजखान्थि दोलोनो भट होबावोब्ला BTC-नि रायजो राजाफोरा गाबै गाबै बे 5 बोसोरखौ मेगनाव मोदै लानानै दिन खाथायनांगोन। जे फैबाय थानाय समाव जुदि जोङो UPPL-नो भट होबावोबा जोंनि बे BTC-नि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 5 बोसोराव खिन्थु गाबनानै दिन खाथायनांगोन बेखौ। प्रमोद बर'मोननि थाखायनो थगायनाय नंखाय राजखान्थि खालामनायनि थाखायनो APB राजखान्थि दोलोआ जोनोम जादों। बिथांमोननि गोरोन्थि जे सासन सालायनाय थगायनाय बेफोरनि थाखायनो दिनैनि थारिखआव APB दला जोनोम मोनदों। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामनाय जाबाय। नंगौ BTC बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै। थामहिनबा आथिखालाव खोनाबाय थानाय बायदिब्ला खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव बुंबाय थानाय बायदिब्ला दायो सेप्तेम्बर दानावनो BTC बिसायख'थि बा BTR बिसायख'थि 2025 मायथाइया जासिगोन। दा बेखौ लानानैनो BTR ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा दायो राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ जागायबाय होननानै जों बयबो बुंनो हायो आरो नुनो मोनबाय। खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय आरो बेखौ लानानैनो दायो मोनसे राजखान्थि दोलोआ मोनसे राजखान्थि दोलोखौ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोखौ बखिनाय, बुंनाय, सोंखारिलायनाय, गाज्रि बाथ्रा रावफोरजों दान्थे बिदान्थे खालामलायनाय बेफोरो दायो फुरा सोलिबाय होननानै बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। नंगौ बेबायदिनो दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गसाइगाव जिल्ला कमिटि दादों होननानै मिथिनाय जादों APB राजखान्थि दोलोनि आइजो गांखंनि। आरो बेयावनो माखासे UPPL राजखान्थि दोलो आरो BPF आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गासै 80निबो बांसिन सोद्रोमाफोरा APB राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै APB राजखान्थि दोलोनि सासे गाहाय नेहाथारि जोंब्लाव बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बुंथिनानै होदों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला BTC-आव बयनिख्रुइबो नम्बर 1 थगायसुलाया जाहैदों प्रमोद बर'। प्रमोद बर'मोननि थगायनाय राजखान्थिनि थाखायनो दायो APB राजखान्थि दोलोआ जोनोम जादों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेल' नङा, बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों थारैनो UPPL राजखान्थि दोलोनो एबार भट होबावोब्ला BTC-नि रायजो राजाफोरा 5 बोसोराव मेगनाव मोदै लानानै दुखु खस्थ' लानानै 5 बोसोर थांनांबावगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। ओंखायनो UPPL राजखान्थि दोलो आरो BJP राजखान्थि दोलोनो भट होनाङा होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। दायो जेरैबायदि फट बजरा हालामाव बिथाङा बुंथिनानै होदों। फट बजरानि बासबारियाव रायजो राजाफोरा गोबां मेगनाव मोदै लानानै दायो दुखु खस्थ' सैनांदों। ओरैहाय थिपकायाव गोबां रायजो राजाफोरा मेगनाव मोदै लानानै दुखु खस्थ' सहायनांदों। आरो गुबुन फारसेथिं ओरै मंलाजरा एरियायाव गोबां सावथाल बा आदिबासि हारिनि सुबुंफ्रा मेगनाव मोदै लानानै दुखु खस्थ' सहायनांदों। दा बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौबो रोखा बुंथिनानै होदों। थारैनो प्रमोद बर'आ आदानि कम्पानिनो टार्मिनेल प्रजेक्ट पावारखौ बबेयाव गायसननांगोन बेखौ रोखा खालामनानै होनांगौ होननानैबो बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होबावदों। दा भिडिअ क्लिप्स दङ, भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायोब्ला आरो रोखा जाबावगोन। थारैनो बाथ्राफ्रा जोबोद साननो गोनां। APB दलाव गसाइगाव जिल्ला APB हिसाबै मोनसे जयनिंजों लोगोसे आइजो गांखं आरो माइनरिटि गांखं दानायनि मोनसे मेल जादोंमोन। बे मेलावहाय UPPL, BPF आरो BJP दोलोनिफ्राय सा 80निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बे दलावहाय जोंनि दलनि थांखि बिखान्थिखौ मोजां मोननानै जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनदों। मिसा प्रमोद बर' बिथाङाथ' एक नम्बर थगायसुला। बिथाङा जे बाथ्राखौ बुङो बे खामानिखौ मावा बियो स्पष्ट। बेखौ आं बुंलायनांगौ बा सोरबा बुंलायनांगौ जेबो बाथ्रा गैया। बिथांमोननि गोरोन्थि जे सासन सालायनाय थगायनाय बेफोरनि थाखायनो दिनैनि थारिखआव APB दला जोनोम मोनदों। खारन बिथांमोना गोबां समावनो बुंबोबाय थादों
जे BTC खौहाय सुइजारलेण्ड बानायगोन BTC आव थानाय न'खर न'खर मानसिफोरा बयबो साख्रि मोनगोन नाथाय दिनैनि थारिखाव बियो मिसा नंखाय बुंदों होननानै गासैबो फोरमान जाबाय जे बिथांमोना जे बुंबाय थादोंमोन जे सुइजारलेण्ड बानायगोन सुइजारलेण्डखौथ' नोंथांमोना नुबायानोसै ना बबेयाव सुइजारलेण्ड बानायखो दा बुंबाथ' बाथ्राया गाज्रिसो जायो दा बेखायनो जोङो रावखौबो बांद्राय सोंखारिनो नागिराखै दा बिथांमोनहा जे थगायसुला प्रमद बर' बिथाङा जे 1 नम्बर थगायसुला बेखौ रायजो राजाया गासैबो मोनदांबाय दिनैनि थारिखाव गासैबो जोंनि नोजोराव फैमालखौ जों बुंनांगोन खारन साहा दखान हाथाय बाजारफोराव सावराय सोलायबाय जे नांगोला बायबाय ट्रेक्टरा पाम्पसार जाबाय एपिबिनि बारहुंखा बारबाय होननानै रायजो राजाफ्रा गोबां सावराय सोलायदों दा बेफोरखौ नायोबा दिनैनि थारिखाव रावबो फेक्टर जानो हाया आरो माखासे जे UPPL नि नीति दिनै पर्बजरा बायदियाव नोंथांमोनहा थाङोबा नुगोन आं बेखौनो खावलायगोन जे दिनै नैबे बोसोरावहाय UPPL आव भट होनायनि सिगां आङो BTC बासिनि रायजो राजाफोरखौ खावलायनोसो नागिरदों जे जोंनि पर्बजरायाव बासबारियाव थांनानै एसे सुलु लाहैथों पर्बजरानि बासबारियाव फाग्लिजरानि गामिनि रायजो राजाफोरनाव मंला जरानि सावथाल बा आदिबासि गामियाव थांनानै सुलु लाहैथों थिपखाइनि बेलगुरि आरो राबाफारा दुदुमारिफोरबादि गामियाव थांनानै सुलु लाहैथों UPPL सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा बर' रायजो राजाफोरखौ बेसेबां दुखु खस्थ' होदों जानाय लोंनाय सुख गैया उन्दुनाय सुख गैया बेफोरबादि खालामनानै होदों बेखायनो आं बुङो जे दिनै नोंथांमोननि दारै आं खावलायगोन BTC नि रायजो राजाफोरखौ जे फैबाय थानाय समाव जुदि जोङो UPPL नो भट होबावोबा जोंनि बे BTC नि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 5 बोसोराव खिन्थु गाबनानै दिन खाथायनांगोन बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि दारै BTC नि बा BTR नि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों दा खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव जेन UPPL बा BJP बे मोननै दलाव जेन भट होआ जोंनि दोलोनिफ्रायथ' जोङो बेखौनो बुंगोन जे जोङो बिनि थाखाय जोङो गोसोखां बिलाइबो जोङो BTC नि CM बिथांनिसिम दैथायहरदों आरो आं दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों खावलायगोन जे BTC नि CM प्रमद बर' बिथाङा पर्बजरा आरो गुमा रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियार खोथाखौ बुंनांगौ जे थार्मेल प्रजेक्ट जे आदानिनो हा हगारनाय बे बबे जायगानिफ्राय हगारमारगोन बेखौ क्लियार खालामना होनाया मोजां आङो नोंथांमोननि चेनेलनि दारै BTC नि बा BTR नि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों दा खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव जेन UPPL बा BJP बे मोननै दलाव जेन भट होआ